जे तिनी नमिनेशन प्रोग्राम फाइने सार नुबो हाइमा त नंने पार्टी र बु हाइ चिट द जितना बु हाइ मातंग हम बाइस रां सातिनो ini Donpur di Boksanogorni tar nomination doni ini rohai ro ini rohai 5 तारिख September budu Donpur Susi Pratima Bhumiki ono September budu ini जितिखा ताबो बिस्काउ के जों 10,000 नि बेसि लिखै जितिया बेनि बेसि ओंखारनो कोनो असम किछु गैथाना क्षेत्र बाहायनो थांनायफ्राव फानो ताबो 5,000 बारा जेखि फानो लिखैनाय जितिनाय ताइबानो बुटार थांनायफ्राव बर' जर बुटार थांनाय न बिदिनो अल जारा आरो बासनाय सरकार साका दाला साका बिस्काउ के बीजेपी सरकार নাই निरव उलव आरो रोइना अरनिय पार्टी बीजेपी नि पास उलवेन्द्र तांमाय खानायनो बर दाला साखा ताबो बुझिला हा आरनि बुटार जे कमसे 2028 पर्यंत बीजेपी ने राज्य सरकार दंनाय ताबो को जे जागा माने आरनिय बाहायनो बीजेपी खाखैनो बर मानि तैनि जनजाति एलाका तो खानि कलंनि आगे दंनाय 35 বছর आपने बरो तब बरी सिबाय के बताओ ठीक है ना खा अब बीजेपी ने पाइर नहीं बरो ठीक जों आसा खालायो नै खानाय आंखौ सामायना खानाय दं बरना आं खयबो जेराव जतनो खुंवनो बुद्धनि मोदी जी नि याक खालाय प्रोफेसर डॉक्टर मानिक शाह मुख्यमंत्री खालाय तब काम के जत जानी जमा थे मानानि बांगै सामजां बायदि बेनो बुद्धौ